ख्रिस्टियान धोरोमारिफोरनि गोथार धोरोमारि फोरबो बर'दिन फोरबोखौ दुलाराय भारतनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनायजों लोगोसे आसामनि खना खना ओनसोलफोरावबो गोथार बर'दिन फोरबोखौ रंगिना संगिना हाबाफारिजों फालिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता खान्थालमुरि बेप्टिस्ट चार्चनि लांगोनायावबो खान्थालमुरि हालामनि ख्रिस्टियान धोरोमारि सुबुंफोरा गाजा गोमजायै हाबाफारिखौ खुंफुंदों। NBNN निउसनिफ्राय फैनाय बिथांमोनखौ गोबां बर'दिननि जिसु जोनोमनि ग्रिटिंसखौ होग्रोनाय जाबाय। जोंनि दिनैनि बे 25 डिसेम्बर ख्रिस्टमासनि जोंनि जि खुंनो लानाय 2000 बोसोरनि सिगां सारिजानाय बेखौ जों जेब्लायबो खुङो, जेब्लायबो बोसोरावनो। नाथाय नैबे देग्लायनि बे 2019 बोसोराव जोङो गुबुन रोखोमै जोङो थुलुंगानाय मोननानै रंजानानै जोंनि थाखाय जिसुआदि सारि जाफैदों बिनि बार्थडेखौ खुंनायजों लोगोसे जोङो रंजायो गोबां। बेखौ लानानै जोङो गोबां रंजानानै बुहुमनाङै बा जोंनि गेजेराव BTAD आसाम नाङै बुहुमनाङै जोङो बेखौ जोंनि रंजानायखौ दिन्थिनो जिसु सारि जानाया जोंनि जिउआव माबायदि रंजायो बेखौ दिन्थिनो थाखाय जोङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। लोगोसे जोङो बेयाव गोबां दामनाय देनाय मुसुरनाय बर'नि जि कालसारफोर जोङो बेखौ देखायनो थाखाय जोङो आखायाव लादों। आरोबाव जोंहा मोनाबिलियावबो प्रग्राम जागोन। जिसु सारि जानायनि नामाव आर्टिस्टफोर फैगोन, गोबां मेथाइ मोजां मोजां खनगिरिफोर फैगोन, जोंनि बर'नि मेथाइ खनगिरिफोर आरो जोंनि धोरोमनि ख्रिस्टान धोरोमनि मेथाइ खनगिरिफोर फैगोन। जोङो बेखौ लानानै जोङो दिनै गोबां रंजागोन। आरो जोङो बेयाव जानाय बानायदों बर'दिननि फिथा सावदों, लारु सावदों आरो गोबां रोखोमनि जोङो रंजानाय खालामदों। बिनि गेजेरजों न'खर न'खरबो हाबनाय हाबाफारि मावफुङो नामा नोंथांमोना? जोङो दिनैनि 25 डिसेम्बराव थारैनो जोङो रंजानायखौ जोङो बेयाव मोनाबिलियावबो जोङो रंजागोन। नाथाय जोङो 26 थारिखनिफ्राय लानानै जोङो 31 थारिखसिम जोङो न'खर न'खर गिदिंनानै जोङो रंजा खुसियै जोङो रंजानानै मोसानानै जोङो इसोरनि जोनोम सानखौ जोङो खोन्थाबायबोयो आरो जोङो खाजिफोर जायो, लारुफोर जायो, फिथाफोर बानायनानै जाबोयो जोङो। थानाय जे गोदान बोसोर 2020 बेनोबो आंनि अननाय मोजां मोननाय आंनि फेमिलिनिफ्राय लानानै बा आंनि न'खरनिफ्राय लानानै बा जोंनि गामिनि लानानै गासैखौबो दिनै नुजाफैनाय गासैनोबो आंनि अननाय मोजां मोननायखौ हरनाय जाबाय। आं गोबाव जाबायमोन जे बे आंनि मण्डलियाव फैयैया, मानो होनबा बेबायदिनो गोबां जोङो निउस बानायनांगौ जायो सम सम, बेखायनो टाइमानो मिलाया जायो। बेखायनो फैनो मोनामोन। दिनैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबाव बोसोरनि उनाव बा बोसोरनैसोनि उनावसो आं दिनैहाय आंनि मण्डलियावहाय फैफिननो मोन्दों। बेखायनो आं आफाखौ हामबाय होनदों। दिनैहाय आं नुबाय गासैखौबो, आं बयखौ मोजां गोजोननाय मोन्दों नुनानै। दसे थानानै जोङो बाख्नायगोन, रंजागोन, इसोरखौ गौरब खालामगोन। आरो जोंनि जे कलिगसफोर फैदों दिनैहाय जे मिडिया पार्सनफोर, आं बयखौबो आंनि गामियाव फैनायनि थाखाय, आंनि मण्डलियाव फैनायनि थाखाय आरो खनसेबाव आं नोंसोरखौ बयखौबो आंनि गोजोननाय अननायखौ जासिबाय आरो वेलकाम खालामबाय। थेंक इउ।